गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय एसिएमएस शहीद भवन आदिबासी कब्रा मिलिटारि अफ आसाम बिग्रायारि आफादखौ मैया डिसबेन्ड खालामबाय। बेजों लोगोसे आदिबासी माहारिनि गुबुन गुबुन बिग्रायारि आफाद आफा, आनला, आगमा, बिसिएफ, एसटिएफ आरो फेक्सन ग्रुप गासै मोनबा आफादा डिसबेन्ड जाबाय। मख'नो गोनांदि आदिबासी मिलिटारि अफ आसाम बिग्रायारि आफादा 1996 मायथाइनि 7 जुलाइआव हारियारि दाङाबाजियाव जोनोम मोनदोंमोन। बेजों लोगोसे आदिबासी माहारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारजों गोजोन सावरायनायनि गेजेरजों 2001 मायथाइयाव सिज फायार लायो आरो 2012 मायथाइयाव हाथियार गथायो आरो 2021 मायथाइयाव आसाम सरकार, भारत सरकार आरो आदिबासी माहारिनि बिग्रायारि आफादफोरजों लोगोसे आदिबासी माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरजों गोजोन गोरोबथा जानायनि गेजेरजों आदिबासी वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिलनि गोजोन चुक्ति जायो। बेनिनो मैया आसाम सरकारनि बिथोन बायदियै आदिबासी कब्रा मिलिटारि अफ आसामआ गासै 1100 बिग्रायारि केडारफोरखौ लानानै आदिबासी माहारिनि गुबुन गुबुन बिग्रायारि आफादफोरखौ डिसबेन्ड खालामबाय। आसामनि राहायाव सासे चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्ट अफिसार सुंद'यै सिडिपिअआ आयेन बेरेखा खामानियाव आखाइ थानायनि दायाव सासपेन्ड खालामजाबाय। आसामनि नगाव जिल्लानि सिङाव थानाय राहानि सिडिपिअ डिम्बेश्वर महन्तआ अंगनबादि मावफारियाफोरनिफ्राय आयेन बेरेखा रां लानानै बेखौ 2 दाननि उनाव हरफिननायनि दायाव मासिनिफ्राय बोख्लायजाबाय। खौरां मोननाय बायदिब्ला गोजौ बिजिरसालियाव साख्रिजों लोब्बा थानाय मोनसे जेंनाखौ सुस्रांनानै होनायनि खामानिनि थाखाय सिडिपिअ डिम्बेश्वर महन्तआ अंगनबादि मावफारियाफोरनिफ्राय 20,000 रां घुस लादोंमोन। आसामनि डिपार्टमेन्ट अफ वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टआ मोनसे सासपेन्डिं अर्डार गथायनायाव बिखौ सिडिपिअ मासिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। रायजोआव गोबां मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायखौ लानानै आसाम सरकारनि साप्लाइ मन्थ्रिनि हेंथायै जनायाव गोख्रों होस्रिखावदों। दासान्दि रायजोआव मुवा बेसादनि बेसेन बांनाया सुबुं माहारिखौ जिंगायाव खोख्लैदों। थिग बिब्दिनो मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ लानानै जनायाव आसाम जातीयताबादी युथ फरायसा परिषद बे गोख्रों होस्रिखावनाय हाबाफारिखौ लादों। होस्रिखावग्राफोरा आसाम सरकार लोगोसे साप्लाइ मन्थ्रिखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै होस्रिखावदों। बे होस्रिखावनायनि गुबै जाहोनानो जादों मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायखौ थाबैनो खमायनानै होनाय। बेफोर दाबिफोरखौ लानानै गोख्रोङै होस्रिखावनानै जनायाव आसामनि साप्लाइ मन्थ्रिनि मुसुखाखौ दैमायाव फोजावहरनायबो जादों। मणिपुर रायजोआव फिन गिख्रंथाव हिंसायारि जाथाय। गंसे फरायसालिनि लांगोनायावनो सासे आइजोखौ दुथांफोरा गावथारदों। मणिपुरनि इम्फल सोनाब जिल्लानि गंसे फरायसालिनि लांगोनायाव खास्रि-बिस्रियै सासे आइजोखौ गावलांदों दुथांफोरा। बबेखानि मणिपुर सरकारा रायजोआव फिन थांनाय 5 जुलाइनिफ्राय फरायसालिखौ खुलिफिननो बिथोन होदोंमोन। बेबादि समावनो गंसे फरायसालिनि लांगोनायाव आइजोखौ दुथांफोरा खास्रि-बिस्रियै गावथारनानै गालाङो। बे जाथायखौ लानानै मणिपुराव फिन आरोबाव थासारिया गिथावनासिन महर लादों। दासान्दि बे रायजोआव गोजोन थासारिनि आंखाल जानानै दं। गोजोन थासारिखौ हादरनि आरो मणिपुरनि नोगोरारिफोरानो हास्थायगासिनो। नाथाय बे रायजोआव दासिमबो हिंसायारिनि अरा गोमोराखै। बबेखानि कुकी आरो मेथी मोन्नैबो हारिया गंग्लायनानै थायाखै। जायनि जाहोनाव बे हिंसायारि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन महर लादों। हिंसायारि जागायजेननाय समाव न'-बां सावलायनाय थासारिखौल' नुनो मोन्दोंमोन। नाथाय दायो सुबुंनि जिउ फोजोबस्रांनाया मणिपुर रायजोआव सोलिगासिनो। बे रायजोआव सुबुंजों सुबुं अनलायनाय सुबुंथिया दायो गैया जालांदों। फारसेथिं मिरु सरकार आरो मणिपुर सरकारा बे मोननै हारिनि हिंसायारि थासारिखौ फोजोबस्रांनो नाजागासिनो थादोंब्लाबो फेलें जानो गोनां जादों। जायनि थाखाय न'-बां सावजानाय गोबां रोजा रोजा सुबुंफोरा थांनाय 2 दाननिफ्रायनो रैखाथि बादायाव थागासिनो दं। मणिपुरनि हिंसायारि जाथाया माब्ला जोबस्रांगोन आरो बबेसिम थांबावगोन बेखौ फैगौ समासो फोरमायसिगोन। बै समाव हारिजों हारि दाङाबाजियाव गोबां सुबुंफोरनि न'-बांफोरा सावजानानै सेवहांगार जानांदोंमोन आरो गोबां सुबुंफोरा न'-बां गारनानै खारनो गोनां जादोंमोन। बेबादि हारिनि दाङाबाजियाव गोबां सुबुंफोरनि जिउबो खहा जादोंमोन। बै समाव हारिजों हारि जानाय दाङाबाजिनि समाव भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोगोसे आसाम सरकारनि बाखनायथाव थांखि।
बै समाव दाङाबाजि जानानै न' बां सावजानाय आरो न' बां गारनानै खारनो गोनां जानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसाम सरकारा बैफोरबादि न' बां सावजानाय आरो गोबां जेंनाजों भुगिनांनाय नखरफोरनो अनसुंथाइ होनो थांखि लाबाय। आसाम सरकारा बिटिआरजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोराव हारिजों हारि दाङाबाजि जाना न' बां सावजानाय आरो गोबां जेंनाजों भुगिनांनाय नखरफोरनो आसाम सरकारनि सानै मन्थ्रि आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ लाना मोनसे हान्जा दानानै खम समनि गेजेरावनो अनसुंथाइ होनो आखायाव लादों होननानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोरमायनानै होदों। गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र नब्लाङाव आदिबासीनि मोन 5 आफादफोरनि हाथियार गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बैफोर गोनां बाथ्राखौ फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। आसामनि पुलिस बिफानाव साख्रि मावग्रा पुलिस मावथिफोरखौ सांग्रां जानो खावलायदों गिबि मन्थ्रि बिथाङा। जिखुनु समावनो पुलिस मावथिफोरनि साख्रिया दानजानो हागौ। माखासे गोख्रों आयेनखौ पुलिस बिफाननि बेरेखायै लादों आसाम सरकारा। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै डिजिपि जिपि सिंआ बे थांखिखौ लादों। आसामनि पुलिसफोरनि बेरेखायै लानाय गोख्रों थांखियानो जादों माखासे खामानिनि थाखाय घुस लायोब्ला लोगो लोगोनो साख्रि दानजागोन। डिउटिनि समाव खुनु रोखोमनि निसा खालामनो मोननाय नङा, जेरै जौ सिगारेट सोबनो मोननाय नङा। बेबादि खालामोब्ला लोगो लोगोनो साख्रिनिफ्राय बोख्लायजागोन। लामाफोराव गारि लाखिनानै रां लानो मोननाय नङा। ट्राक बायदि गारिफोरनिफ्राय रां लानो मोननाय नङा। गोख्रों आयेननि गेजेराव मोनसे मोजां खौरां, बे खौराङानो जादों साफ्रोमबो पुलिस मावफारियाफोरा सप्तायाव सानसे डिउटिनिफ्राय सुटि मोनगोन। आसामनि पुलिस मावफारियाफोरनि थाखाय बैफोर गोख्रों आयेनखौ बानायनानै होदों। जुदि बैफोर नेम खान्थिखौ मानिनानै सोलिया अब्ला लोगो लोगोनो पुलिस मावथिया साख्रिनिफ्राय बोख्लायजागोन। बे गोख्रों आयेनखौ रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै डिजिपि जिपि सिंआ फोसावनानै होदों। NTPRADAO एबा नागालेन्ड ट्रान्सपारेन्सि पाब्लिक राइट एडभकेसि एन्ड डाइरेक्ट एक्सन अर्गेनाइजेसननि सोद्रोमाफोरा गासै 60 जन MLAनि न'-बांफोरखौ सावनानै सेवहांगार खालामनो थाखाय थियारि जादों। जुदि UCC एबा इउनिफर्म सिभिल क'ड आयेना नागालेन्डआव बाहायजायोब्ला आरो बे आयेनखौ खालामनायाव मदद होयोब्ला गोख्रों एक्सन लानाय जागोन होननानै हुमखि होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।